लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार सावरायनाय लाबोनानै होफैदों बाथ्रा आरो खौरांबो बाहाय नोंथांमोनहा जोबजासिम नायलांथारनांगोन आरो बेयाव नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबा गासैखौबो बुजिनो हानाय जागोन। दा बे बारनि कर'ना गाग्लोबनाया गिलु बालुथार। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो सांग्रां जानाया गोनांथार। नाथाय बिनि गेजेराव माखासे रादाबफोरखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो जे दिनै आरोबाव सासे बर' सुबुङा रुंसारि जाबावबाय कर'ना भाइरासजों। दा रुंसारि जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि थागिबि कानचरन ब्रह्म होननानै खौराङाव मिथिदों आरो 62 बोसोर बैसोनि कानचरन ब्रह्म बिथाङा लोमजानायनि उनाव बिथांनि देहायाव कर'ना बेराम मोननायनि उनाव बिथांखौ बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव 22 एप्रिल खालि थिसननाय जादोंमोन आरो बिथाङा दिनै जाय गैलिया। दा बे दुखुनि बाथ्रा। दा बे समाव कर'ना बेरामनि गाग्लोबनाया जोबोरैनो गोख्रै। हादरनि दिल्ली, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र बायदि रायजोआव कर'ना रोगोनि गोथै सहनि अरजों जोंब्लावखांदों। जेरावबो रोगीखौ फाहामथाय होनो थाखाय गोनां जानाय फाहामसालि, डक्टर आरो बांसिनथारै अक्सिजेननि आंखाला गाग्लोबदों। दा बेखौ जों बयबो नुगासिनो दङ। फारसेथिं भेन्टिलेटराव दोननांगौ जानायाव अक्सिजेन गैयाब्ला रावबो रोगीखौनो थांना थानो हाया। जाउनाव कर'नानि गाग्लोबनायनि जाउनाव थैनायनि बिबांनिख्रुइ अक्सिजेननि जगायनाय आंखालाव बांसिनै थैनो गोनां जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। अदेबानि बेबायदि हालोदाव अक्सिजेन दिहुनगिरि आरो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा दिहुनथाइखौ बांहोनो आरो नोगोरारिफोरनो जगायनो हाहोनो थाखाय नाजानायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं थि समाव थि बिबांनि अक्सिजेन जगायनो हानाय बायदि जानायनि अक्सिजेन रोगानो थाखाय इन्डियान एयारफर्सनिफ्रायबो गावसोरनि एयारक्राफ्टखौ बाहायनाय नुनो मोन्दों। जेरै सावगारियाव नोंथांमोना नुदों आरो दिनैनि खौराङाव बियो फैदों। बेबादिनो जगायसेयावबो नाथाय बेरामिखौ फोलोमनो हायाखै भारतनि अक्सिजेना, जायनि थाखाय गोबाङानो अक्सिजेन गैयिनि थैनायखौ बोजबना लानो गोनां जागासिनो। दा बिनिनो बिदिन्थि बायदियै थांनाय 24 घन्टानि गेजेराव दिल्लीनि गंगाराम देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखालाव सा 25 रोगिया जिउ खोमानांनायनि खौरांखौ मोन्दों। दा बेबादिनो गोबां थैनायनि बिदिन्थिया साननैसो सिगांनिफ्रायनो खौराङाव हेडलाइन जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेनि अनगायैबो फाहामसालिनि आंखालाव जोबनो गैयै रोगिफोरा गावनि न', लामा सामा बा गारि मटर बायदिसिनाफोरखौनो देहा फाहामसालि खालामना लानानै थैनायजों जुजिगासिनो थानायखौ नुदों। एम्बुलेन्सनि आंखालावबो अट' रिक्सा, थेला गारि बायदिसिनाखौनो फाहामसालिनि मोखां होसोनो थाखाय बाहायनाय नुनो मोनगासिनो। दा बिनिनो बिदिन्थि बादियै 24 घन्टानि सिगाङाव कर्नाटकआव फाहामसालियाव जायगा मोनैनि लामायाव उन्दुग्लांनानै थानाया खौरां बिजोङाव गोसारख्लायनायखौ नुदों। बेनि अनगायैबो एम्बुलेन्सनि आंखालाव मध्य प्रदेशनि उज्जैनाव रोगिखौ थेला गारिजों फाहामसालिसिम लांनाय थासारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों आरो सावरायसावनायखौ नुगासिनो दङ। दा बेबायदि थासारिनि गेजेरावनो नाथाय जाब्रबथाय जानायाबो दुखुनांथावसिन खालामनानै होदों हादराव। दा बिनिनो महाराष्ट्रनि नासिकआव थानाय डक्टर जाकिर हुसेन फाहामसालियाव अक्सिजेन टेंकार लिक जानानै फाहामसालिनि 22 सा बेरामिया खेबसेनो थैनाय खौरांखौ जों बयबो मोनबाय, जाय थांनाय 21 एप्रिलाव जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो दिनै फुंनि समाव महाराष्ट्रनि पालटर जिल्लानि विराराव थानाय गंसे कभिड केयार हस्पिटालाव हरखाब अर नांनायनि गेजेरजों सा 13 बेरामिया रुंसारि जानाय खौरांखौ मोन्दों। दा अदेबानि कर'नानि थाखाय भारतआनो भेक्सिन दिहुनदों आरो जगायदों। बिनिनो सेनियर नोगोरारिसिम भेक्सिन होनायाबो जागासिनो आरो 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि सुबुंनो भेक्सिन होनायाबो फैगौ मे दानाव जागोन होनना फोसावदों। दा दुखुनि बाथ्राया बेसोदि बे भेक्सिन होनायखौ हादरनि नोगोरारिफ्रा बेसेबां जौखोन्दो आजावखो आरो बेसेबाङा आजावनो थियारि। आरो नुनो मोन्दों जोंनाव गोबां सावरायलायनायावनो दङ, जोङो माने भेक्सिन लानायनिफ्राय गावबागावखौ जों जानगाराव थानायखौसो नुगासिनो दङ। फ्रायानो गिनानै लाया बायदिसिना लानाय होननाय खोथायासो ओंखारगासिनो। दा बेनि अनगायैबो भेक्सिनखौ लानानै माखासे जायगायाव केलेंकारि खालामनायाबो जोंनाव गोसोआव दुखु आरो साननाय सोमजिहोदों। जेरै उत्तर प्रदेशनि उमिदाबाराव 4 दुथांफोरजों लोगोसे गं 10,000 नंखाय रेमडेसिविर हमजानाय, हारियानानि जनतआव सासे सिखावा गंसे 100 भेक्सिन खावनानै लांनाय बायदि खौरांखौ नुनानै जों आन्दाज खालामनो हायोदि बेसेबां जोंनि हादराव सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ। दा बेखौ नोंथाङाबो अनुभब खालामनो हादों जानांगौ। दा बेबायदि थासारियावनो दिनैसिम भारतआव गासै 1,87,000निबो बांसिन सुबुङा कर'नाजों थैनांबाय। नोंथांमोननो स्क्रिनशट होदों आरो थांनाय 1 साननि सिगाङाव गासै 2,000निबो बांसिन, अदेबानि 2,263 साया गोदानै थैदों। दा बिदि थासारियाव जोंनि आसामा मा हालोदाव बेखौ नोंथाङाबो आन्दाज खालामनो हागासिनो दङ। मानोना आसामाव दाबो जेबोखौ जोबाखै, बैसागुनि रंजानाय फांसन बायदिसिना दोहौआनो दाबो दङ। दा आरो बयनिबो गोसोआव साननाया जोंनाव दङ जे कर'नाया गैया, कर'नाया नंखाय बायदिसिना सोंथिया जोंनि गोसोआव साफ्रोमनावबो जोंनाव दासिमबो दङ। नाथाय बे बाथ्राया सैथोदि बै रोजा रोजा
बाब्राब बाब्राब थैनानै थांनांनाय रोगिफोरा माब्लाबाबो बुंनाय नङादि जों कर'नाजों थैयाखै एबा कर'नाया नंखाय। बेखौ बाथ्राखौ बिथांमोनहा माब्लाबाबो बुंलांनाय नङामोन एबा बिथांनि न'खरा माब्लाबाबो बुंनाय नङा। दा बेखायनो जोङो साननो गोनां आरो गावखौनो गाव बुजिना लानो गोनां जानानै दङ। आरो मोनथिगौ जोंनि ओनसोलाव गोबां कर'ना गैथ'वा, नाथाय बै गोजानाव थांनाय बा बाहेरानिफ्राय फैनाय सुबुंफोरा जे जोंनि गेजेराव फैयो, नाथाय बिथांमोनहाबो जेबो कभिड-19नि गाइडलाइन फालिया आरो बिसोरजोंनो जों थाफायो, बिसोरजोंनो जोंजों फैफायो। दा बे बेलायाव जोङो बेसेबां गावखौनो गाव सेफटि होननानै साननानै लानो हायो। दा बे मोनसे बिराद गिदिर सोंथि। दा बेखायनो आरोबाव फारसेथिं नुनो मोन्दों जे गिख्रंथाव खोथाया बेसो, सिलचराव बिरखं गाथोनाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनि 385 साया कभिड टेस्ट खालामजायालासे खारखोमादों। जायखौ खौरांखौ दहाय फुङावनो नोंथांमोनहाबो नुबाय जानो हागौ, स्क्रिनशट होदों नोंथांमोननो। दा बे खौराङाबो जोंनि थाखाय बेसेबां बिस गोनां एबा जोंनि थाखाय बेसेबां साननांगौनि बाथ्रा, जोङो बेखौ जोंसो खालामनांगोन। दा नोंथाङाबो साननांगोन। दा बेखायनो जोङो गावबा गावनो सांग्रांथि जानो नांगोन जे सरकारनि अर्डार बा सरकारनि बिथोन बा सरकारनि थिननाय बा पुलिस बा खुंथायनि नारसिननायावसो जे जोंखौ रैखाथि होनानै बा गावखौ सांग्रां खालामनांगौ बे नङा। जों गावबा गावखौनो सांग्रां खालामनाया गोनांथारसै। मानोना थैनाया जोंनिसो, नोंथांनिसो आरो जोंखौ जोंसो बासायनांगोन, नोंथाङा नोंथांखौसो, आरो जिउआबो जोंनिसो जिहेथु न'खराबो जोंनिसो। दा बेखायनो जोंसो गावबा गावखौ सांग्रां खालामनो लानाया गोनां। जोंखौ रावबो रैखा खालामनो नङा एबा रावनिबो थाखाय जों नङा। बेखायनो जों गावबा गावसो। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामदोंमोन। भिडिअखौ नोंथांमोनहाबो हाजासे शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि मानसिफ्रा बुजिनो मोनो। एबा नोंथाङानो बेफोर बाथ्राफोरखौ नोंथांनि खुगाजों फोरमायनानै होबानो जाबाय, बेनो जथेस्थ' जागोन। नोंथाङा सासेनो बुङोबा, बिथाङा बै सासेयाबो सासेनो बुङोबा गासिबो मिथिगोन। दा बेखौनो बुंदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।